Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआव नोंथांमोनखौ फिन खनसे आरो बरायनाय जासिहरबाय। दिनै आं थांनो नागिरदों बेंगालराव। I'm going to Bangalore. बेयाव थांनो नागिरदों आङो। जास्ट मजाकसो खालामदों गाइस। आङो बरमायाव थांनो नागिरदों। मादैनि जानि आइनि बिनानावनि फिसाजो मादैनि फिसाजोनि ओजों फरायहैयो नालाय। जोंहानि रानिया बेखौ जों लोगो हमनो थांनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय था ब्लग नै समिरा होननो फैदो बिदि जागासिनो बिथिंनिया दादैया बेग बानानै होगासिनो बिथिंनिया फंबाया दोनफैदो बिराद गाज्रि आंनि बेगखौनो माबा हांसो लानो होयो बेसेबा गोबावनि उनाव दिनै जोंहा भारतीखौ लोगो मोनलायबाय माने इखौ थांगोन होननानै मिथियामोन आरोना गाइस फाइनाली ट्रेनाव जों गाखोबाय नैजौ नायनांगौ नैबो नांगौ 21 22 थायो उगाबाय आगत जा उन्दु नैबे आरो बै सा गेजेराव गोदौ मोनथिदो दे मोनथिदो थांदो राजा टाटा राजा थांदो माबा खालाम फन खालाम दे खालामगोन समीर गैला सिनायला जायगायाव मोनफैबाय ट्रेनाव गाखोबाय एबार जोंना 22 ओमफ्राय गोजौनि 21 आरो ओमफ्राय आं गोजौआव उन्दुसिगोन ओमफ्राय मादैया गाहायाव उन्दुसिगोन आरो जों दा दसे जिरायथ'नोसै आइस गोजौआव उन्दुबाय सबसे गोजौआव जेबो लाबोआखै दा मा खालामनो आरो नै जि उल जि गांसे लाबोदो बेजोंनो जोमनानै उन्दुसिगोन ना गानबो गैबावासो रावबो गैथ'वा खालि गोजा ओमफ्राय नैबे जोंनि खाथियावनो नैबे सिट मोनसेयाव दा जिरायबाय थानाय बेयाव बे हिन्जावा मोनफैदो आरोना ओमफ्राय आङो माने गोबानायखाय माने नारें लाबोदों आरोना गोबागोन साननानै ओमफ्राय बिदिनो मोनामसुथ'बाय फार्स्ट टाइमाव ओमफ्राय उन्दुसिगोन आरो आङो गाइस नारें लाबोबाबो जेबो मुलाम्फा जादियासै माने गोबाबाय आरो आं खननै गाहाम गोबाबाय फुं टाइमाव 4टा 5टासोआव ओमफ्राय नै जों गाइस मोनफैबाय रङिया स्टेशनाव मोनफैबाय जों रङिया स्टेशननिफ्राय बरमायाव थांसिगोन ओमफ्राय जायगाया ओरैबायदि मोजां नै जायगाया ओरैबायदि क्लिन ओरैबायदि साफा ओरैबायदि गिदिर माने फार्स्ट टाइम माने दिनैसो रङियाखौ नुखादों माने फार्स्ट टाइम रङियायाव दिनैसो फार्स्ट फैग्रोखादों आङो माने बारा एसे इदि फैबाय आलासि जानायबो जाया नालाय आलासि खुरमा थाबाबो माने फैनाय जाया आरोना गाइस आं माने गोबायो होननानै आं माने गोजानाव थाङा आरो लायै जायगायावनो सिमेन्ट सापरियावनो बेरायबाय थागोन गवामुग सगामुग बिदियाव थांगोन थेवबाबो आं माने एफा गोजानाव माने दिनैसिम फैफेराखैमोन आरोना जों नै बेयाव सिरि गाखोदों ओमफ्राय बैथिंगा नैबिथिं ओंखारसिगोन जोंना आरो लेट जाबायना जायगाया बिराद मोजां रङिया जायगाया अयथासार मोजांखौ माने मालायफ्रा नै हाथाय हुलायलांबाय आंहा ब्रास लाबोदो कलगेट लाग्रोदो थेवबो आङो ब्रास दङ कलगेट दङ होआखै आंबाबो आंहा लाबोखादों जोङो एबार टमटमाव गाखोसिगोन टमटमाव गाखोनानै ओमफ्राय आरो बासखौ हमहैबावनांगौ बास गाखोनानैसो आरो बासनिफ्राय बरमायाव ओंखारहैसिगोन माने जोङो गाइस नोंथांमोना नायलांबाय था नै जों टमटमाव गाखोना नागिरबाय ओमफ्राय जायगायाबो नै जि मोजांखा फुं टाइमनि बिराद मोजां भिउखा माने जायगाफोरा नोंसोरबो नुबाय बेयाव गाखोनाबो सायनो गाइस ओरैबायदि मोजां ओरैबायदि मेनटेन खालामदो क्लिन साफा बिराद मेनटेन खालामखादों माने रङिया जायगाया ओरैबायदि माने बिराद मोजां मोनखादों माने आङो टमटम गाखोनायाबो माने उल्थासो जिरायनानै लाबाय ओमफ्राय टमटम गाखोनानैनो आरो गोबाफिनलायबाय गोबाहैफिनलायबाय ओमफ्राय नै बास गाखोनो नागिरलायबाय बास नेलायबाय जोङो बासआबो नै बियो फुल बास ओमफ्राय आरो एबार फैगासिनो खोमा बासआ बेखौ लोगो हमनानै गाखोसिगोन आरो नै गाइस जों गाखोबाय ओरैबायदि मोजां भिउ माय गड ओरैबायदि मोजां जायगा ओरैबायदि क्लिन खालामनो माने बिराद मोजां मोनखादों माने आङो जायगाफोरखौनो फार्स्ट टाइम फैखादों आङो एबारसो माने बिराद फार्स्ट टाइमावनो माने गोसो बोनो हाखाबाय आरोना जायगाफोरा गोसो बोनो हाबाबो माने ओरै जाहैदों गाइस
आंनि थाखाय माने जै ट्रेन स्टेसन ओमफ्राय ट्रेन स्टेसननिफ्राय माने डाइरेक्ट बिदिनो 1 किल'मिटारसो थांनानै टमटमजों थांनानै ओमफ्राय माने डाइरेक्ट न' मोनहैखानाय बिदि जानांगौमोन आरोना मानोना ओरैबायदि गोजान गोजान क'क्राझारा गोजान ओमफ्राय बिदिनो गोजान गोजाननि थाखाय माने आङो गोसोआ मोजां मोनाखै आरोना गाइस माने जायगासिम दा क'क्राझार बा क'क्राझारसिम माने ट्रेन थांनांगो ओमफ्राय बरमा बा बरमासिम ट्रेन थांनांगो जेन'खा जोंना सिमेन्ट सापरियाव डाइरेक्ट सिमेन्ट सापरियावनो सापरि डाइरेक्ट ट्रेना ओंखारखाबाय ओमफ्राय जोंनिया खाथि जायोना इदि बास गाखोलायनो गोनांथि गैया माने बिनि थाखाय माने आं एसे उसुबिदा मोनदों आरोना नै गोबानानै जि रायलायनोनो हाला आङो खुगायाव माने बोरैबा जाजोब्बाय बेनि थाखाय जोङो मोनफैनानै जोङो दा थाबायलांसिगोन एसे गोजानानो थाबायनानै नै जों फाइनाल एकाडेमियाव मोनफैबाय रानिमोननि कलेजाव ओमफ्राय नै बिथिंजा जायगाया बिराद मोजां नै जों मोनफैबाय रुमाव आङो दसे उन्दुबाय दसे माने बिदिनो 9थासिम गाहाम उन्दुदों आङो देहाखौ दुरबल मोननानै ओमफ्राय मादै आं जोङो ओमफ्राय रानिमोना कलेजाव थांग्रोनानै ओमफ्राय आङो 9थासिम उन्दुनानै ओमफ्राय नै ब्रास खालामनानै ओमफ्राय ओंखाम जासिगोन आरो गाइस जायगाफोरालाय बिराद मोजां रानिमोननि हस्टेला बिराद मोजां ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था आं ब्रास खालामखांबाय ओमफ्राय ओंखाम जासिगोन आरोना हजोंनिफ्राय मादैया हांसो बेदर अमा बेदरजों खुमब्रा संनानै लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय नै मादैया ओंखामखौ खुरगासिनो ओमफ्राय जोङो दा आरामसे जासिगोन जा खोलो खोलो बार बारखायो माने ओमफ्राय रानिमोननिया बै कलेजा बिसिनानै बियो ए गुफुर नुदोंना बे बिसोरनि कलेज ओमफ्राय बेयो जों दा थानाया बियो हस्टेल आरोना ओमफ्राय बिराद गोजौ गोजौ न' दङ बिथिंजा जोंनिथिंजासो बारा गोजौ गोजौ न' गैया गाइस लोगोफोरनो आङो माने दुगैखांनानै ओमफ्राय देलायखांनानै ओमफ्राय दा जोङो बेरायहैनो नागिरदों एसे टाउन बेरायहैनो नागिरदों बरमा टाउना माबायदि आंथ' दासिमबो नुवाखै आंथ' फैफेराखै एबारसो फार्स्ट टाइम बरमायाव फैदों नालाय जोंहानि मादैया माने दुगैग्रोदों होनबाय नालाय आं दुगैग्रोनानै एसे देलायनानै थाबाय ओमफ्राय जोंहा मादै आं ओमफ्राय आनैमोनबो थांगोन आरोना जों साब्रै थांगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ सोनो फैदोंमोन ओमफ्राय मानसिखौनो लोगो मोनदियासै माथो गैया रानिमोननियाव माने बेटारि चार्ज होनायखौ बन्द' खालामदो आरोना मानोना इसोरनिया मबाइलबो लाग्रा नालाय बिसोरनिखौ बेनि थाखायनो नैबेयाव फैदोंमोन बेयावबो गैया माथो मेदामानो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बरमा टाउन बेरायनायखौ नोंथांमोना देखायसिगोन गाइस बाय बाय